दिनै आं बेमाराव गोग्लैबाय दासिमबो मोनफुंनो हायाखै बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय बे आथिं आखाइ बुनायखौ फाहामनो थाखाय एसे अनसुंथाइ हरो। गोबाव सम हारिखौ सिबिनो हाग्रायाव थाहैनानै दावहा नांबोनाय बर' हारिनि बिर जोहोलाव NDFB सोद्रोमा नारद बसुमतारी बिथाङा बेरामजों नाख्रेबजाना दुखु अलखदाव दं। एक्स NDFB 17 बेट्सनि केडार नारद बसुमतारी उर्फे बि नुसार बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैना रांखान्थियारि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। मख'नो गोनांदि जोहोलाव बि नुसारा क'क्राझार जिल्लानि थाना कसुगाव मायनागुरि गामिनि थागिबि। बिथांनि अनसुलि बिसिया फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा 6 दानसोनिफ्रायनो एसे देहायारि जेंनायाव गोग्लैना दंमोन आरो फाहामथाय लाबाय थादोंब्लाबो बिथांनि सावस्रिया आथिखालाव गोब्राब फारसे हां लानो हायै आथिं आखाइ मोदोम मोखां बुनाय आरो ओंखाम जानो लोंनो हायै जानानै दङ होनना मिथिहोयो। NDFB आफादाव हारिनि थाखाय जिउ बाउसोमना खामानि मावबोदोंब्लाबो बिथांनि नखरा सरकारनि जेबो अनसुंथाइ हेफाजाब मोननो हायाखै। बिनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव नखरा खर' गंग्लायना मोजां फाहामथाय होनो अनसुंथाइ बिदों। रायजो राजाफ्रा जा हायो हेफाजाब खालामनो खावलायदों। आङो 6 मासनिफ्राय बिराद गोब्राब लोमजानानै दङ। गुजुनाय जादोंमोन फार्स्टआवहाय, ओमफ्राय बिनिफ्राय आङो उनावहाय हां थोनो मोनग्रा जालांबाय। हां लानो हाया, रायजो राजाफोर ओंखाम जानो हाया। दिनै बेबादि अबस्थायावहाय आङो बिदिनो डाक्टारनाव चेकआप खालामहैजाबाय, मुलि लाबोबाय। थिग बेफोरबायदिनो अनेकथा रोखोमनि मुलि जानानै दा रिएक्सन जानानै आंनि आथिं आखाइ मोदोम गासिबो बुजोब्बाय। खावलाय बुजोब्बाय। दा बेनिखायनो खहा जायै जानानै दा जेबो गैला, गासिबो लांदांजोबसै। बेनिखायनो रायजो राजा आफादफोरनिसिम थाइसे थाइनै मदद मोनगोन होननानै खावलायनाय जायो। आङो गोदोनिनो NDFB-मोन। आङो भुटान हाजोआवहाय ट्रेनिं लादोंमोन, कालिखला भुटानावहाय। आङो दिनैसिमबो सरकारनिफ्रायबो जेबो मोनाखै। आं आगोलावहाय बिदेशआवसो मावलाबायनानै जानांदोंमोन। न'आव फैनानै आं सरकारनि अनसुंथाइ मोनगोन होननानै नेयैनो दिनै आं बेमाराव गोग्लैबाय, दासिमबो मोनफुंनो हायाखै। बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय, बे आथिं आखाइ बुनायखौ फाहामनो थाखाय एसे अनसुंथाइ हरो। एसेनोसै।